गोबां सुबुंफोरा फनाव गोदै गोदै रायलायो नाथाय रियेलाव नाम्बार 2 बुजिगोरों सुबुंफोरा आलादा सुबुंफोरनि रुजुनायाव जोबोद थाबैनो रागा जोंग्रा आखुनि जायो। नाम्बार 3 मासे मटमासआ गावनि खुगाखौ 180 डिग्रीसिम गुवार खालामनो हायो। नाम्बार 4 फुंनि ब्रेकफास्टआव चकलेट केक जायोब्ला नोंथांनि लिरथाया थाबैनो खमायगोन। नाम्बार 5 जोंनि देहाया मोनानि समाव जोंसारो, बेनिखायनो मोनानि समाव बयखौबो समायना नुयो। नाम्बार 6 जोंनि आखाइनि आसुगुरफोरा आथिंनि आसुगुरफोरनि रुजुनायाव थाबैनो लावसिनो। नाम्बार 7 अक्ट'पासनियाव गासै 3 गोसो एबा मैखुन थायो। नाम्बार 8 अरग्रा थाम्फैफोरनि गेजेराव जो थाम्फैफोराल' नोंथांनि थैखौ सोबो, फारसेथिं जोला थाम्फैफोरा खालि आवाजल' होबाय थायो। नाम्बार 9 केंगारुफोरा माब्लाबाबो उनजों मोजाङै फासयनो हाया आरो नोंथाङा केंगारु नायनोबा अस्ट्रेलियायाव थांथारनांगोन, मानोना केंगारुफोरखौ अस्ट्रेलिया हादरावल' मोननाय जायो आरो बे जुनारानो बे हादरनि माहारियारि जुनार। नाम्बार 10 बे बुहुमाव निला गाबनि फिथाइ माब्लाबाबो मोननाय जाया। नाम्बार 11 जुनारफोरनि मादाव मैदेरफोराल' बेबादि जुनार जाय माब्लाबाबो बाज्ल'नो एबा बाज्रुमनो हाया। नाम्बार 12 अमाफोरनि थाखाय अख्रां फारसे नाहरनाया जोबोद गोब्राब खामानि। नाम्बार 13 गराइ आरो एन्जरफोरा गुबुन जिब जुनारफोर बायदि माब्लाबाबो गोबाया। नाम्बार 14 योगा खालामनाया गिबिसिन भारत हादरावनो जागायदोंमोन आरो बियो 5000 बोसोर सिगां समनिफ्रायनो दंखायोमोन। नाम्बार 15 फरायनाय आरो लिरनायजों गथ'फोरनि ब्रेनआ जोबोद गोजों जायो। नाम्बार 16 बे संसाराव बयनिख्रुइबो सोमोनांथावसिन बाथ्राया जाबाय सुबुंफोरनि मेलेम। नाम्बार 17 गिनाया मानसिनि मोनसे ओरैबायदि मुवा जाय जोंखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामनो हायो। नाम्बार 18 रिसार्चनि गेजेरजों मोनथिनाय जादों दि संस्कृत फरायोब्ला गोसोआव थानाय गोहोआ बाङो। नाम्बार 19 फेब्रुवारि 1865 बियो बै सममोन जेराव पुर्णिमा अखाफोरा माब्लाबाबो गैयामोन। नाम्बार 20 बयनिख्रुइबो गिबिसिन मोननाय कंकालनि मुंखौ लुसी दोननाय जादोंमोन। नाम्बार 21 बयनिख्रुइबो सिगांसिन आरो गोजामसिन पिज्जा दखाना इटालीनि नेपल्स सहराव 1830 मायथाइयाव खुलिजेनदोंमोन, जाय दिनैसिमबो दं। एन्टिका पिज्जारिया पर्ट आल्बा। नाम्बार 22 नोंथाङा मिथिनानै आसरित मोनगोन दि बे बुहुमाव सुबुंफोरा दावहानिफ्राय बांसिन थाम्फैनि बेरामजोंसो थैनो गोनां जायो। नाम्बार 23 लिसन सोदोबाव जाय बानानफोरा दं बेनो साइलेन्ट सोदोबावबो दं। नाम्बार 24 रबिबार बारायाव बन्द मोनजेननाया 1843 मायथाइनिफ्राय जागायजेनदोंमोन। लास्ट नाम्बार 25 नोंथाङा जाय जि जोमफोरखौ गानो बिनि मोदाननाया नोंथांनि मोखां फारसे सहैयो, बेनिखायनो नोंथाङा समायना रमायना जि जोम गान आरो खुसियै था। लोगोसे खुसिजोंनो नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव।